बेखौनो सोरबा मेगन गोसानो ग्लासखौ अन्थाइजों भिडिअखौ फुल होनो थांगासिनो दङ। जोंहा बर'निनो मुंदांखा दायो फावखुंगुर गारिनिखौनो देखायना गालांजोब्बाय बिथांनिखौ। जाखांफुबाय थानाय मानगोनां आदा अनिल नार्जारि जाय फेस्ला सावथुन कमेडि भिडिअसफोर बानायग्रा बिथांनि गारिखौ देखायनानै गालांदों ग्लासखौहाय। बिथाङा दुखु फोरमायदों। दा ससियेल मिडिया खौरां बिजोङाव गोबां भाइरेल जागासिनो दं। आं बेखौ देखायनो थांगासिनो दङ। आरो सासे लांसुनिया बोसोर सिगांनो केस होनानै दोननायमोन क'क्राझारनिनो। क'क्राझार गोजौ बिजिरसालिया दिनैहाय 25 बोसोरसिम बिथांखौ इमप्रिजनमेन्ट बा रेप खालामनायनि दायावहाय साजा फोसावबाय। उखिला मा बुङो बेखौबो फोरमायलांनो नाजागोन। बिनि सिगां ExNDFB आरो माखासे आफादफोरजों मिलायनानै उदालगुरि डिस्ट्रिक्टफ्रावबो जायफ्रा ड्राग्स लाग्रा हमफैबा हामगौ होननानै बुंदों। जागोन, गासैबो उदालगुरियावबो टिम दंखायो, गासैबो जालांगोन। हमग्राफ्राथ' हमबाय थाखागोन, मानो होनब्ला जोंनि समाजनि मोजांनि थाखाय फोजोबस्रांनो टारगेट लादों। बिनिनो मैया आं मोनसे कमेन्टखौहाय दुखु मोनदों। जाय निरजु ब्रह्म मुंनि बिथाङा ExNDFB लेथ्रा खामानिखौल' बेफोरखौल' हमनायखौल' सोरबा लाना खारनायखौ गोसो होदों नामा? बे नङा। बेयाव बिथांजों आरो दिनै फिन कमेन्ट हरफिनबावदों। जेरावबो उदायला, पलिटिक्सआवबो उदायला, जिर' बिटिआरावबो उदायला। नोंलाय मा जादों ExNDFBनिफ्राय बुरबक सैमा जाम्बा होननानै बुंहरलायलायदों। बेखौ आंखौ बुङाखै, बिबा नार्जारि बिथांखौ बुंहरफिनदों बिथांजोआ। मानो होनब्ला बिबा नार्जारिया बुंदोंमोन मा गाज्रि खामानि मावदों ExNDFB बिथांमोनहा, आरो नोंहा बाहागो गोमागोन नामा? बिथांखौ कुइसन खालामहरफिनदोंमोन NDFBखौ बेफोरबायदि खामानि मानो मावबाय थादों होननायनि थाखाय। थ' आंहाबो इयाव नाङो दे, एसे बावबो नाङो NDFBफोरखौ एसे बुङोब्ला। मानो होनब्ला बिथांमोना हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोखाबाय। दिनैनि दिनाव जेबो गैया, लन्थं फाथं जाफैनांबाय। आरो बे समावबो जे हारिनि थाखाय जोंनि लाइमोनफोरखौ मोजाङाव लाबोनो बिदि बखिजायोब्ला बिनिफ्राय दुखु गोनांसिन बाथ्रा मा दं? आरो सासे ब्रादारा बिराद मोजां गोसो गोथारै कमेन्ट हरदों आंनि भिडिअफोरावहाय। बे मा लिरदों नोंथांमोना नायनानै लादो, आं फरायला। मानगोनां जोंमा ब्रादार, गोसो गोरबोनिफ्राय नोंनि आथिं हमनानै आं निमाहा बियो। आंनि भिडिअफ्रा जुदि नोंखौ टेनसन होदोंब्ला, नोंखौहाय जेलासि जाहोदोंब्ला, आरो आंनि भिडिअफ्रा जादेरैब्ला अननानै निमाहा होगोन। मानो होनब्ला नोंनि जाय कमेन्ट लिरनाय नैबेफोरो, आं जाय ड्राग्सनि सायाव सोरबा ExNDFB आदामोना हिन्जाव गोमानाय, हिन्जाव खारनाय बा देहा फानग्राफोरनि सायावहाय एक्सन लानाय भिडिअफोरखौ लाबोदों। बिनि सायाव नोंथाङा नैबेखौ कमेन्टखौ हरदों बै भिडिअआवहाय। आरो बेफोरनि सायावहाय आंहा गोरोन्थि जाबायबा, नोंथांनि गोसोखौ दुखु होबायब्ला आं हाजासे गोसो गोरबोनिफ्राय निमाहा बियो। जाम्बा मानसि जानानैबाबो, रोंगौथि गैयाब्लाबो जे एसे मेलेम थानायजों हानायमानि भिडिअफोर लाबोयो। बेखायनो आं नोंनि आथिङाव हमनानै मानगोनां गेदेरमा जोंमा ब्रादार, आं खर' गंग्लायहरो, निमाहा बिनाय थाबाय। आं नोंनि कमेन्टफोरखौ नायनानै आंबो गावनो लाजिनाय मोन्दों। मानो होनब्ला नंगौदां आंनिनो दाय, ओंखायनो आं बिदि बुंजानांगौ गोनां जादों। थ' गोसो गोथारै बेफोरबायदि लिरनायनि थाखाय साबायखर। दानिया फैदो, आं खौरांखौ फारि फारि देखायलांजोब। बेनि सिगां अनिल ब्रादारसो होनलायलांबाय, ब्रादारनि जाय गारिनि ग्लासखौ देफायनाय, बे जाहैबाय सोरबा मेगन सानाय थायो, मानाय थायो। दा दिनै जोंनाबो कमेन्टफ्रा मोजां मोजां खोनासंनांगौ जायो। बेनोल' गोदान क्रियेटारफोरखौबो, जायफ्रा गोदान इउटुबाव फैग्रा, आं थुलुंगानो गोसो जायो। फंबायफोर, बिनानावफोर, बा जोंनि देरसिनफोर जाय आब'मोन, लिरग्राया थाखायो, गाज्रिबो लिरगोन, मोजांबो लिरगोन। सासेया मोजां मोनोबा नोंखौ गासिबो मोजां मोना, आरो सासेया गाज्रि मोनोबा जे 100 जनाबो नोंखौ गाज्रि मोनगोन बेबो नङा। मानो आजिखालि जोंनि ससाइटियाव ओरैबायदि सासेया सासेनि जौगानायखौ नायनो हाया। जेरै खांख्राइफोरखौहाय बाल्थिं मोनसेयाव जमा सोनानै दोनोबा मासेया गाखोनो नागिरबाबो मासेया बोख्लायो। ससाइटियाव बेबायदि जोंना। थ' बेफोरबायदि जाबाय थायोब्ला जोंनि ससाइटिया मालाबाबो जौगानाय नङा। बिनि थाखायनो जायफ्रा बेफोरबायदि मोजां खामानि मावनायनि सायावबो जाहाथे बिदि दाजाथों, एक्सन लागासिनो दं, माने एसे साबधान टाइप खालामनायनि नैबेफोरखौ लाबोनायावबो सोरबा मेगन सायोबा गाज्रि मोनोब्ला, बिनिफ्राय आरो गोजोनथाव बाथ्रा जोंनियाव मा थाबावनो? मोजां खामानि मावनायावबो जुदि सोरबाफोर बेफोरबायदि खेंसालियायै ओरै थुयोब्ला, जं सुयोब्ला, बिनिफ्राय गोजोनथाव बाथ्रा मा थाबावनो? थ' बेखौ रायजो राजायानो फोरमायदो। थ' आं इसिबां गोरों मानसिबो नङा, अब्लाबो आपडेट लाबोबाय। दिनै मेगन सानानै मा मोननो? सोरबा आदा अनिलनि बा गाबोन समफोर सोरनिखौबा देफायगोन, माबा नस्थ' खालामगोन, नोंलाय मा मोननो? नोंनाबालाय मा बेनिफिट जागोन लाइफआव?
नोंनाबोथ' माबा मोनसे खहा जागोन ना मानो होनब्ला धर्म कर्म होननाय बाथ्राया दङ आरो बे सैथो जायफ्रा मोजां खामानि मावनायखौबो इसेबां दुखु मोनदोंब्ला बिनिफ्राय गोजोनथावसिन बाथ्रा आरो गैबावलिया दानिया फैदो गुबै खौराङावहाय जाय गसाइगावनिफ्राय सिगां केस होजाखानायमोन उकिला मा फोरमायखो आरो बिनि उनावहाय आदा अनिल नार्जारिनि गारिखौ मा सिटुवेसनाव देखायदों आं बेखौबो नोंथांमोननो देखायगोन आरो दा बावैसो नै माखासे भिडिअ सफैबावगासिनो दं आदा अफ्रिनिफ्राय दा पसिबल जायोबा आं बै आंनि नेक्स्ट चेनेलावहाय आपडेट होनो नाजागोन मा भिडिअ सोरखौ हमनायनि भिडिअ जानांगौ थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल होगोन आरो आपडेट्सखौ नायलांनो हागोन आंना गोरोन्थिफोर जायोबा अननानै कमेन्ट हो रायनानै गालां जाहाथे जोंबो सुद्रायनो हायो जोंबोथ' मानसिसो ना गोरोन्थि जायो बे नङा जे जोंनो गोरोंखा गोरोन्थि जायो गोरोन्थिखौ नोंथांमोननि बेफोरबायदि कमेन्टजों सुद्रायनो हायो बेनोल' लिरोब्ला एसे नोंहाबो बिमा बिफा दं सोरबाफोर ग्रामार होदेराबाबो जागोन नामा एसे मोजां बुजायहरबाबो আজি অনারেবল স্পেশাল জাজ জয়দেব ঘোষৰ আদালতে এটা ৰায় দিয়ে এইটো স্পেশাল কেছ নাম্বাৰ 31/19 আৰু গোসাইগাঁও পিএছ কেছ নাম্বাৰ 118/19 আণ্ডাৰ ছেকশ্যন 6ত কনভিকশ্যন দিয়ে আসামীজনৰ নাম হ'ল নাৰায়ণ দে আৰু তেখেতক 25 বছৰৰ সশ্ৰম কাৰাদণ্ড লগতে 20,000 টকা জৰিমনা বিহে আৰু 20,000 টকা অনাদায়ে আকৌ 1 বছৰৰ সশ্ৰম কাৰাদণ্ড বিহে ঘটনাটো এনে ধৰণৰ আছিল যে তেওঁ নিজৰ ওয়াইফৰ পত্নীৰ ভাতিজী ছোৱালীক ঘৰত ৰাখিছিলে আৰু ঘৰত ৰাখি অবৈধ কামত লিপ্ত হৈছিলে আৰু এনেকৈ গৰ্ভৱতী হৈছিলে আৰু এটা পিছত বাচ্চাও এজন জন্ম হৈছিলে আৰু এইটো আজি ৰায়দান প্ৰদান কৰে এজাহাৰটো কেতিয়া দিয়া হৈছিল এজাহাৰটো দিয়া হৈছিল 2019 চনতে দিয়া হৈছিল যেটো গোসাইগাঁও পিএছ কেছ নাম্বাৰ 118/19 আৰু আজি জাজমেন্টটো আণ্ডাৰ ছেকশ্যন 6ত দিয়ে কনভিকশ্যন দিয়ে তেওঁলোকৰ ঘৰতে থাকিছিল কাম কৰাৰ বাবে বা এনে দেখা শুনা ল'ৰা ছোৱালী দেখা শুনাৰ কাৰণে ৰাখিছিল আৰু তেনেকেই ঘটনাটো সংঘটিত কৰিছিল তেওঁৰ বয়স 45-46 ইয়াৰ্ছ কি কাম কৰে মানুহজন ব্যৱসায় কৰিছিল লাষ্ট 6 মান্থত কোকৰাঝাৰত 5ৰ পৰা 6টা কনভিকশ্যন দিয়া হৈছে স্পেশাল কেছত মানে পক্সো কেছত আৰু তাৰে ভিতৰত লাইভ কনভিকশ্যন আছে 20 বছৰৰ আছে 25 বছৰৰ আছে আৰু যাতে সমাজত এনেকুৱা এটা মেছেজ যায় যে এনেকুৱা কাম সংগঠিত কৰিলে দণ্ডনীয় হয় এইটো যাতে সমাজত মেছেজ যায় আমাৰ এইটোৱে প্ৰচেষ্টা बेखौनो सोरबा मेगन गोसानो ग्लासखौ अन्थाइजों बुफायनानै गालांबाय खुबैनानै गालांबाय नै फारसे ग्लासआनो गैला गैला नै सोरबा अन्थाइजों खुबैना गालांबाय बिदिसो जायोलै